लोगोफोर नोंथांमोना इटालियाव जालांनाय G7 सामिटआव जानाय मोननैसो माने जाथायफोरनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। बेवहाय आङो ज' बाइडेन बिथांनि मोननैसो नोंथांमोना क्लिप दिन्थिनो नागिरदों। जिबायदि माने नुदों नोंथांमोना दसेनो नुगोन बिथाङा माबायदि माने एसे आन्दायनाय बायदि जादों। नोंथांमोना नुदों ज' बाइडेना फैबाय थादों आरो ज' बाइडेना फैनानै माबा मोनसे बुंगोन जर्जिया मेल'नि बिथांजोखौ, जर्जिया मेल'नि प्रेसिडेन्ट प्राइम मिनिस्टार इटालि। बेवहाय नोंथांमोना नुदों नायदो ज' बाइडेना उनथिं गिदिंलांगोन। रिषि सुनकआ खाथियाव दङ आरो इमानुएल मेक्रन दङ आरो खाथियाव थानाय आइजोआ जाहैबाय आरो नोंथां नुदों बराक अबामानि लोगोआव नुदों ज' बाइडेन। नाथाय बांसिन बराक अबामाखौसो प्रिफारेन्स होनाय नुगोन नोंथांमोना। नाय बेवहाय नोंथाङा नुगोन दसेनो ज' बाइडेन बिथाङा उनथिं गिदिंलांदों। बाध्य जानानै इमानुएल मेक्रन बिथाङाबो गिदिंनो गोनां बाध्य जादों। नायदो इमानुएल मेक्रन बिथाङा गिदिंबाय, ज' बाइडेन बिथाङा बथिंबा नायनांदों। नाय नोंथाङा नुदों बे स्क्रिनाव नुगोन ज' बाइडेन बिथाङा फैबाय थादों आरो दसे उनाव नोंथांमोना नुगोन बायदिसिना बे जाबाय पेराग्लाइडिं मोनसे सिनारि। बेवहाय नोंथांमोना ज' बाइडेनखौ नुदों। ओरैहाय इउर'पियान इउनियननि सासे आइजो उर्सुला बिथांजोखौ नुदों नोंथांमोना। नुदों जर्जिया मेलन बिथाङा माबायदि ज' बाइडेन बिथांखौ ओजोंबा नायद्लाना थानायनिफ्राय बोना लाबोनाय नोंथांमोना नुगोन। खाथियाव नोंथांमोना नुदों इमानुएल मेक्रन, रिषि सुनक आरो बे बाराव नाय नोंथांमोना सेम भिडिअखौनो आं नोंथांमोना दिन्थिदों। माने उनथिं गिदिंलांदो आरो बिथाङा मा जादों मिथिया। इमानुएल मेक्रन बिथाङा ओरैहाय नायबाय दोङो आरो आइजो सासे नायबाय दों, नाथाय बियो उल्था गिदिंबाय। स' नोंथांमोना आइडिया खालाम ज' बाइडेन बिथांजों आसलते मा जादों, बिथांनि हेल्थआ थिग नङा ना। बेवहाय नाय कमला हेरिसजों लोगोसे ज' बाइडेन बिथांखौ नोंथांमोना नुगोन आरो लोगोसे बेवहाय सोर दङ बराक अबामा, आगुनि प्रेसिडेन्ट USA नि। माने बराक अबामानि फाफ्लियाव दांनाय नोंथांमोना नुगोन ज' बाइडेन बिथांखौ, खिन्थु बराक अबामाया बिनि फाफ्लियाव दांनायखौ जेबो गुरुत्व होआखै। नाय नोंथांमोना ज' बाइडेन बिथाङा माने बेखौ फाफ्लियाव हमबायनानै बायदिसिना बुंबाय थादों सासे मानसिखौ। बेवहाय नोंथांमोना जर्जिया मेलनखौ माबा मोनसे बुंदों, नाथाय बियो माने एसे आंगा-मांगायै बुंदों आरो। नाथाय नरेन्द्र मदिखौ नोंथांमोना नाय माबायदि मजबुत, माबायदि फिट, माबायदि माने सुपार स्मार्ट, माबायदि बियो बयजोंबो लोगो हमदों गुबुन गुबुन लिडारफोरजों। बेवहाय नोंथांमोना नुगोन मोनसे सेल्फि आरो बे सेल्फिनि नामा जाबाय मेल'डि सेल्फि, मेल'डि। स' जर्जिया मेल'नि बिथांजोआ मदिजों मोनसे सेल्फि लानाय आरो बेवहाय नोंथाङा पप फ्रान्सिसखौ नुदों। भेटिकान सिटिनिफ्राय बिथाङा रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै फैदों। स' थारैनो नोंथांमोना आइडिया खालाम जर्जिया मेल'नि बिथाङा मदिजों माबायदि केमिस्ट्रि खालामदों। नाथाय ज' बाइडेन बिथांनि जि बडि लेंगुवेज बे G7 सामिटआव बे थारैनो जोबोर मिनिथावना। स' बेवहाय नोंथांमोना नुदों नरेन्द्र मदिया माबायदि ज' बाइडेन बिथांजों लोगो हमदों। मदिनि जि बडि लेंगुवेज बेयो बहुत स्मार्ट आरो माने मजबुत नांगोन। जोंनि इन्डियानि थाखाय बेयो जोबोर गोग्गाथाव मोनसे सम होननानै बुंगोन। आरो नोंथांमोना जि फट' सेसन जादोंमोन G7 सामिटआव बेवहाय नरेन्द्र मदिखौ गेजेराव जायगा होनाय जादोंमोन। बे मिटिंआव मदिया गोबां लिडारफोरखौ लोगो हमदों। इउक्रेननि हादरगिरि भल'दिमिर जेलेन्स्कि बिथांखौबो लोगो हमदों बिथाङा आरो गोबां बाथ्रा सावरायदोंमोन। बेल' नङा, गुबुन गुबुन जेसेबां G7 सामिटनि दैदेनगिरिफोर बिसोरजों हानायसिम मदिया मिटिं खालामदोंमोन आरो इउक्रेननि हादरगिरिजोंबो बिथाङा बेबायदि मिटिं खालामदोंमोन। स' बे जि दावहा इउक्रेन रासिया बेखौ फोजोबनो नाजानाय जादोंमोन बे सावरायनायनि गेजेरजों। नोंथांमोना नुदों फुमिय' किशिदा जापाननि प्राइम मिनिस्टार बिथाङा। स' बिथांजोंबो मदिया लोगो हमनानै गोबां बाथ्रा सावरायो आरो बुलेट ट्रेननि सोमोन्दै बेवहाय सावरायदों। बेखौ जों खौरां मिथिनाय बायदिब्ला बुलेट ट्रेनखौ जे इन्डियाआव माबायदि जोबोद थाबैनो बेखौ माने बाहायथाव बुब्लियाव लाबोनो हागोन बेनि सोमोन्दै गोबां बाथ्रा सावरायदों। बेबायदि जों खौराङाव मिथिनो मोनो। ओरैबायदि आरो बेवहाय नोंथांमोना मोनसे फाइटार जेट नुदों आरो बे फाइटार जेटआ सोरजों होनबा फ्रान्सजों राफेल फाइटार बियो इमानुएल मेक्रन बिथांजों सावरायदों। खारन नेभिनि थाखाय गं 24टा राफेल फाइटार बायनायनि बाथ्रा दं इन्डिया। बेखौनो बेवहाय सावरायदों बे G7 सामिटआव मदिया इमानुएल मेक्रन बिथांजों बे बाथ्राखौबो गोबां सावरायदों। बेखौ जों खौराङाव मिथिनो मोनदों। स' मदिया सानसे साननैनि गेजेरावनो ओरैबायदि मिटिं खालामदों माखासे लिडारफोरजों गोबां बाथ्रा बिथाङा सावरायदों, गोरोबथाबो खालामदों। स' बेखौ सुपार होनना बुंनांगोन, सुपार प्राइम मिनिस्टार होनना बुंनांगोन जोङो। स' बेबायदि दा नेक्स्ट G24 राफेल फाइटार बेयो माब्ला फैगोन बेखौथ' मिथिया। बेवहाय नोंथांमोना जर्जिया मेल'नि बिथांजोखौ नुदों मोनसे सेल्फि बियो आरो बे सेल्फिनि मुङा जाहैबाय मेल'डि सेल्फि होननानै आं बुंगोन। स' नोंथांमोना नायलांबा नुगोन बिथाङा माबायदि सेल्फि लादों आरो गावनो मा बुंदों। स' जोबोर इन्टारेस्टिं। खारन
नाय नोंथांमोना बेवहाय मा रोखोमनि सेल्फि लानाय नुदों Hello खोनासं from the Melody team. Hello from the Melody team. Hello from the Melody team. Hello from the Melody team. Meloni Melody बेवहाय लास्टनि जे ओडी बे जाबाय मोदी आरो सिआइना जाबाय मेल'नी जर्जिया मेल'नी आरो उननि ओडीआ जाहैबाय मा नरेन्द्र मोदी प्राइम मिनिस्टार स' सानैबो लोगो नांनानै बेखौ होनदों आरो माने थांनाय बोसोराव जेब्ला बिथाङा जोंनि इन्डियाआव फैदोंमोन बेवहायबो बिसोरनि सेल्फिया जोबोर भाइरेल जादोंमोन आरो दाबो मोनसे अद्भुत मावलायबाय जर्जिया मेल'नी बिथांजोआ प्राइम मिनिस्टार इटली स' बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना नुबाय बेवहाय नरेन्द्र मोदीआ माबादि बे G7 सामिटआव मुंदांखा जादों